खुलुमबाय लोगोफोर, बे गोदान भिडिअ नोंथांखौ गासैखौबो बरायना लांनाय जालायबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय ब्लग भिडिअ। भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो। आरो नै दिनैनि ओंख्रिया ओंखाम जानोसैलाय फुंनि। नैबे ना गोरान बाथोन, ओमफ्राय बेनिनो मानैसो लादों। ओमफ्राय नैबेयो गाजर, मथर, आलु एवनाय, ओमफ्राय नैबेयो लाइ एवनाय। आरो जानोसैलाय लोगोफोरनो। गाखोनो सोलोंनाया बेना गाखोद'। ओइ गाखोलांदोलाय, आयौ गाखोलांदोलाय। बेखौ खाया बाबा, खानानै खानानै सेस लांथ'थ' खालामलायबाय बियो। ओरैनोबा दैबो होनो सोलाबा आंहा। खाया दे बाबा, दे थिदौ। ओइ खाया, खाया दे, खाया दे, खाया। उच्छा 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 उच्छा। दालथा दालथा गोजावाथ' राजा। होलाय होलाय। ओइ बेहाय हा सोबाय आरो फिथा खालामनो नागिरदों राजानो। नै र' फिथा बानायनो। लाय लाय सिखाखौ मोन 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 फिथा मोन मोन मोन। है बोखानोसो नागिरदों र' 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 नै आहा ह जाबाय राजाया। नै राजाखौ थुखैनोसैलाय दिनै। खानथो ओइथ' नै राजा। नै राजाखौ थुखैबाय आङो। राजाखौ थुखैखांना आंबो दुगैनोसै। एखे हाद्रिजों गेलेजोब्बायना राजाया, ओमफ्राय सान्दुंबो दुंखादोंना, ओमफ्राय ओंखायनो थुखैखाबाय आरो एसे दै फुदुंनानै। गावनाव मोदोम होनायखौ नायदों बाबा नोङो। हा जिजु हारसिंबाथाय खस्थ' जाथारो। बाबाबो गैया दा, फैयाखैनो खामानिनिफ्राय। एबार गाबहांबाय, गाबनानै सोरो। सुखानानै गाखोला हाबला हाबला हाबला। जोबै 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 जोबै। नै दिनै बेखौ संसै लोगोफोर, बिन आलु दाउदै होनानै संगोन आरो। दायो मैगंखौ हाना लाखांबाय आं लोगोफोर। नै आरो फारसेथिं दाउदैखौ रुनानै लाहरबाय, रुनानै लागोनसै आरो रुनानैसो एवनानै ओंख्रियाव होगोन नालाय। ओमफ्राय आंहाबो दुगैखांबाय आरो नै लोगोफोर। नै दायो साराय जाननोसै आरो ओंख्रि संनो। दायो जानखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय थावबो हरखाबाय आङो। थावा दुंबाथाय मैगंखौ एवग्रोनोसै। ओमफ्राय फारसेथिं दाउदै रुनायखौ खांखांखाबाय आङो। नै खांबाय आङो। ओमफ्राय नै गोदौनानै गोदौनानै बायनानै फारसेथिं गगुलायबाय दाउदैया, जि मिनिथावखा। ओमफ्राय दायो जिरनानै एवनोसै, एवनानै ओंख्रियाव हरनोसै आरो फारसेथिं ओंख्रिखौ संना लागोनसै। सामब्रामखौबो हरबाय आङो, थावा दुंबाय नालाय। ओमफ्राय नै एवगासिनो आरो दायो एसे मोजां एवनानै लानोसै। नै सामब्राम एवनायाथ' जाबाय, दायो मैगंखौ हरनोसै आरो। हरबाय मैगंखौ नै। दसे खोबनोसै लोगोफोर, खोबहाबना दोनथ'नोसै आरो। नै दायो संख्रि आरो हालदैखौ हरबाय आरो आङो। नैबे बानलु गोरान देनाय, बानलु गोरानखौ बारा होआसै आङो, सामब्राम गुफुरखौबो गरनैसोल' हरबाय आरो होबाय आरो बेयाव। दसे खोबहाबना होबावनोसै लोगोफोर। नै आरो बोखारनानै एरगासिनो आरो आं दायो एसे मोजाङै एवना लानोसै, गेसखौ एसे फिसा होनानै। नै दायो फिसा होबाय आरो आं एसे। गोबाव एवबाय लोगोफोर। दायो नै एसे रेबनायाव फैबाय आरो मैगङा। ओमफ्राय दायो दै होनोसै। ओंख्रिखौ बांद्राय बुरजा सङा, दहाय सानजौफुनि दालिबो दं एसे। ओमफ्राय दायो दै एसे होनोसै आरो आलुजों एसे लाब्रा बायदि संसै ओंख्रिखौ गोथावनो। ओमफ्राय दै हरनोसै आरो आं दायो। नै दैखौ होबाय। नै दायो होबाय आरो दैखौ, बांद्राय बुरजा होला लोगोफोर, दा नांगौबा होदेरगोन एसे। एसे एरनानै होबाय आरो ओंख्रिखौ। ओमफ्राय खोबहाबनानै दोनसै दसे, खोब्बाय। दायो ओंख्रियाव दै होखांबाय आरो। ओमफ्राय दा दसे ग्लब ग्लब गोदौखांनानै दावदैखौ होनोसै आरो। दावदैखौ एवना लाखांखाबाय नालाय, मोनबाथाय खांनोसै जानोसै। बे जानाय संनायानोसै आंना खामानिया लोगोफोर। नै दावदैखौ जिरनानै हालदै संख्रि लगायनानै लाबाय आरो आङो, एवनोसै। नै इथिं एसे एवहरबाय आरो, एवखांबाय। ओमफ्राय नैथिं ओंख्रि गोदौगासिनो दायो ग्लब ग्लब ग्लबनो। नै गोदौबाय थाथोंसै। ओमफ्राय इथिं दावदै एवगासिनो आरो आङो दायो। मोजाङै गोदौथोंसै, गोदौनानै लाथोंसै। गोदौबाय थाथोंसै लोगोफोर, खोबहाबनानै होनोसै। नै दावदैखौबो जारौ रौ एवनानै लाखाबाय आरो आङो। आलुआ रुइबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो एसे एसे नाग्लिना लाबाय, मोनफा मोननै, बांद्रायबो नाग्लिया, एसे थुग्लिनानै लानोसै आरो। ओमफ्राय नै दायो दावदैखौ हरनोसै आरो। दावदैखौ हरनानै दसे गोबाव गोदौ होबावनोसै। होबाय आरो आं नै दायो दावदैखौ, दसे गोदौथोंसै लोगोफोर, खोबहाबना दोनलायनोसै। नै मोनबाय लोगोफोर ओंख्रिया, खांनोसै। ओमफ्राय नैथिं दङ आरो दावदै फ्राय एवनाय, सामब्राम बानलु होनानै एवनाय। ओमफ्राय नै खांबाय आरो ओंख्रिखौबो। जाथावथाव नुबायना लोगोफोर ओंख्रिखौ। नै ओंखाम खुरबायबो लोगोफोर, जाखानोसैबो लोगोफोर। थान्दा बोथोराव गरम गरम जाखानांगौ, गुदुं गुदुंनो मोनबाथाय जाखानांगौ, नङाबा थान्दा जायोना, दसेनो सोर फुदुंबाय थानोसै, नङा होमबा? जाखानोसै आरो। नै बाथोनबो दङ जोंहा, ना गोरान बाथोन। थिगसे जानोसै लोगोफोर दिनै। आंनोथ' ना गोरान बाथोन मोनबानो जायो लोगोफोर। आरो नै दावदै एवलायनाय दंबावोसो, जानोसै लोगोफोर। नै दाथ' ओंखामखौ खुरना लाखांखाबायानो, ओमफ्राय जानोसै आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। उननि भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय लोगोफोर।